जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों जे जाय बनसु होननाय आफादा बिथांमोनहा आन्दलननि मुङै बिथांमोनहा आन्दलन खालामनो थाखाय ओंखारदों, नाथाय जाय बिथांमोनहा दिनै आन्दलननि जारिमिनजों जेबो सोमोन्दो गैया, लोगोसे जाय आफादा दाब्रबनाय आफाद आरो बे आफादा दिनै सिगांनि जाय बिपिएफनि माने बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियनमोन बिथांमोननि गासैबो हान्जायानो बे बनसु होननायसो माने आफादाव बिथांमोनहा आफादखौ दादों। दा बिनिखायनो जोंहा फोथायनायबो गैया आरो बिनिखायनो बेयाव राजनितिक उद्देश्यआबो गोथारथि गैया। जाय हान्जाया दिनै सोमावसारनायनि मुङाव बिथांमोना गोबां दैदेनगिरिखौ सोंखारिनाय, गोबां आफादखौ सोंखारिनाय बेबायदि मोनसे थासारि बिथांमोना लोब्बा जादों। दा बेखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जे गोथार दाबिमोन आरो बेखौ जोङो दिनै गाराखै, नाथाय सुक्तिनि उनाव गोरोबथानि उनाव जोङो आफादा थिरांथा लानानै 2003 मायथाइयावबो आन्दलनखौ दोनथ'नाय जादोंमोन। एखेयैनो बिटिआर गोरोबथानि उनाव 2010 मायथाइयावबो जों आन्दलनखौ दोनथ'नाय जादों। आरो बिनिखायनो बे नङा जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो आन्दलन खालामनाय नंलिया होननाय, नाथाय दिनैनि समाव बिटिआर गोरोबथाया 3 बोसोरल' जानो थांगासिनो दं। दिनै नोंथांमोना मिथिगौ बिटिसि गोरोबथायाबो थांनाय 2020सिम बेवहायबो 17 बोसोर जाबायमोन, नाथाय गोबां आद्रा थानाय दफा दङमोन, जाय दफाफोरखौ सिगांनि सरकाराबो मावफुंनो हायाखै। आरो बिनिखायनो लासै लासै जोंनि गिदिर गिदिर जे मावफुंनांगौ हाबाफारि बिटिआर गोरोबथाजों बेखौ मावनानै लानांगौनि सम नांगौ आरो बे समखौ जोङो थाबैनो मोनगोन होननानैबो जोङो दिनै नांथाबनानै मावगासिनो दङ। आरो बिनिखायनो बेयाव बर' रायजोनि गेजेराव जि खौसेथि, बर' हारिनि गेजेराव जि अनलायनाय, बे गासैखौबो लानानै जों दावगालांनांगौ। दिनै आलादा रायजो दाबि खालामनायनि मुङै बिथांमोना जि मोनसे गावसोरखौनो माहारियारि आफाद होननानै फोसावनायनि उनाव बिथांमोननि जि माहारियारि गनायथि, बिथांमोनहा जे माहारिनि जेबो सोमोन्दो एबा जेबो जारिमिन गैयै, जेबो खामानि गैयै सुबुंफ्रा बेयाव लोब्बा दङ। आरो बेखायनो दिनै जोङो सानो बाहाय जोंनि रायजो आइ आफा बिदा फंबायमोना बिसार खालामनांगौ। मानोना दिनैनि समाव अबथिरायै बेबादि मोनसे गोरोबथानि उनाव गोरोबथाखौ नेवसिनानै, गोरोबथाखौ सोंखारिनानै आलादा रायजो दाबिनाय खुनुदिन जाबोफेराखैमोन। नेवसिदोंबा जों जयैनो 93नि उनाव 96आव बिएससिखौ डिनाउन्स खालामनानैहाय जों आन्दलन खालामनायखौ जों मिथिगौ जारिमिनाव। नाथाय दिनैनि समाव बेबादि थासारि फैयाखै। बै समनि थासारिया आलादा, दानि समनि थासारिया आलादा। आरो दिनै जों गासैबो गोरोबथायाव फैनायनि उनाव गोजोन मोनसे थासारिखौ सोरजिबाय। बाय रांखान्थि सोलोंथाइ जौगानायनि दिनै हाबाफारि जानांगौ आरो बेखौ लानानै रायजो राजाया मुखुब जानांगौ।